आच्छा आं सानदोंमोन मा जोंनि बर'नि गेजेराव जों बायदि महरगिरिफोरखौ अनसायग्रा रावबो गैया होननानै नाथाय दिनै फोरमान होबाय फोरमान मोनबाय जों बायदिखौ अनग्रा दंमारो थांनाय बोसोरनि 16 नभेम्बराव मेदाघाट आन्चलिक साहित्य सभाया कुसिझार गामियाव खुंदोंमोन बेयाव गिदिर गिदिर अफिसारफोर फैदोंमोन जाय अफिसारफोरखौ आं गोदो लोगो मोनफेरदोंमोन किन्तु बिथांमोना अफिसार जाजोबनानै थाजोब्बाय आं बे बाथ्राखौ मिथिथारामोन बिथांमोना आंखौ नुनानै लोगो मोननानै ओरैबादि आंखौ मोजां मोनदोंमोन आरो आंनि मेगनखौ मिथिनानै दुखु मोननानै जोंहा नै बर्तमान दा सोलिबाय थानाय गुवाहाटी रेडिअ सेन्टाराव खामानि मावनाय गोख्रों सासे मा रेंकआव दं आं बेखौ मिथिला जोंहा गंगाधर रामसियारि सार बिथाङा रन्जित फंबायखौ निर्देश खालामदोंमोन रन्जित निर्मलनो नों भायलिनखौ बायनानै होगोन ना बोले होगोन होननाय बाथ्राखौ दिनै आखरे आखरे फालिनानै आंनो होदों बे भायलिनाव गोबां मानसिनि अननाय हाबदों बे अननायखौ बे भायलिनखौ आंनि बिखायाव गोबाना लानानै आंनि अननायखौ फिन जासिदों आं बयनोबो क'क्राझारनि सासे अफिसार हेन्दलुम टेक्सटाइलनि मैयासो जोंनि नैबे खारुवा माबायाव जयन्त खेरकातारि बिथाङा खारुवानि हेन्दलुम टेक्सटाइल अफिसाव फैनानै आंखौ नागिरहरदोंनो बिथां जयन्त खेरकातारि बिथाङाबो जोंनि जायख्लं फैसालि सुबुं अनसायारि गौथुमनि सासे एडमिनिस्ट्रेटर बिथां जयन्त खेरकातारि मैया नैबे खारुवाव हेन्दलुम एन्ड टेक्सटाइलनि मोनसे प्रडाक्सन सेन्टार दङ बेहाय फैदोंमोन बिथांखौ लोगो हमदोंमोन बेनिफ्राय जोंहा बे गंगाधर रामसियारि सारानो आंखौ फन खालामना खिथाहरबाय नोङो थां माखारै माबायाव लागि ओइ हेन्दलुम टेक्सटाइल बै कारुकार्ज'आ लागि कारखानाया लागि बेयाव जोंहा आमखा अफिसारा फैनानै दंफैयो नोंनि थाखाय गाबोननि थाखाय नै दिनैनि बे जिथु पर्ब बे पर्बनि थाखाय 1000 रां होदों आंनो दिनैखौ बाहायथों होननानै आंखौ बुंदों गाबोन आं फैनो हाया आं थानाय नङा थेवबो जे आं नोंनि थाखाय अननाय गैया बेखौ दासान ओरैबादि आंनि गोरबोआव नांदों दिनै आं मेगन नुयोमोनब्ला बे आंनि लोगोआव थाफानाय गोबां मानसिखौ आं नुगौमोन आं दिनै नुनो मोनाखै बिनि थाखाय बेसे दुखु जोबोद दुखुनां बाथ्रा एसेयावनो जों बारा दुखु जायोब्ला जोंनि गोरबोफ्रा बायग्लिलांगोन बेनिखायनो बिथांनिफ्राय जोङो फिन रंजानायनि नेरसोन हिसाबै मोनसे भायलिननि पिस दामनानै दिन्थिनो थाखाय बिथांखौ गुरैयै खावलायनाय जाबाय जानो हागौ बिथाङा गोबां बोसोर भायलिनखौ गावनि आखायाव मोनाखैमोन बिथाङा दामनायनि जे माने आयदाखौ बिथाङा एसे बावलांदों थेवबाबो जोङो बिथांनिफ्राय जे आसि बिलिरनाय बेखौ जोङो मोननो थाखाय बिथांखौ खावलायबाय आच्छा आं भायलिनखौ दामगोन खिन्थु भायलिना टिउनाव गैया टिउनखौ आङो बानायब्रबनो हाथ'ला दा दिनै 21 बोसोर जाबाय आङो भायलिन दामनो मोनिया एसे माबाया टिउना बेसे नांदों नाङाखै खोमायाव एसे गोमानानै दङ एसे सरखार